Hello, hello, hello. खेबसेबाव स्ट्रिम खालामबावनोसैलै देग्लाय स्क्वाड होगोन स्क्वाड रेन्डम जायजों मोनो मोनथोंसै लकडाउन समखाय ओरैनो थास्लाय भिडिअफोरबो बानायनो हाबायना ब्लगफोरबो बानायनो आरो सर्ट फिल्मबो बानायनो मोनाखै बेनिखायनो लाइभ स्ट्रिमिंखौनो खालामबाय आरोना Pubg Mobile Lite live streaming no one is online आं हारसिं जेबो नङा I hope देग्लाय नेटआ मोजां नांगोन लेग जाया देग्लाय random guys random लोगोफोरजों गेलेदों one like serenade Nola मोजां जाथ'नाय दाथ' नांथायाखै it's good मा नांथाबदों नोंनियालाय सोर एकदम मा जाखोब्रा yes I forgot आं नङामोनला अच्छे से खेलो गाइस अच्छे से खेलो एसेबां मोजां माखौनो माबाखै दे मोजाङानो जानाया बेखौ लानो सानदों Enemy down.
दा M41 मोनबाथाय माथो लानो जागोन दा आरो डरना जरूरी है Enemy down. Down जाबाय पार्टी हारसिं फैबायलै आंलाय इसोरसो गारनानैलाय Oh no, why man? Enemy down. You don't you know who am I man? नहीं चाहिए मुझे यार M4 क्योंकि मेरे पास बुलेट्स नहीं है बुलेट्स हे ये लोग सोर सिगां थांना लाना दैखो साला That's so help sorry लूटे थे ये यार लूटे थे This is looted man Oh enemy Enemy. Enemy चलो down. थैबाय हर थांसै लगाओ Enemy down. हाहा आंबो जानांगौलै One life Thank you for watching whoever you are how 4 kills रुको भाई रुको यार किसने गोली मारा था
कहाँ है भाई, कहाँ है एनिमी? यस, मुझे भी बताओ, मुझे भी बताओ क्या हुआ। स्पीकरानो बन्द जाना दं दे, आं खालामाखै। ले गावथारबाय आसोला। वो देखो गाड़ी। जालालै आंनिया नांलालै आंनो इखो। ना लगे तुम है, नहीं चाहिए मुझे, ये नहीं चाहिए। उनखौ फैनो हागोनलै सोरबा। कोई तो लेने आ जाओ। यस यस यस, एनिमी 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 एनिमी। Enemy. ओ नो यार, एखेबारे तिनद्र गयारि। गावना लाना खारनाङो। ना हरदों गैया गैया। 6xलै 6xसो मोजां जायाखै, मोजां मोनाखै आं नायनो। ओइ गोजौआव सासे दं। अ नो, गेट जानांलालै। सिट नो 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 यार, लागाव। सोरबा होबायलै आंखो। औ बैनि मानसिया हाल्ला इखो। Enemy. Shit. No! Gonna die यार. I'm gonna die. Enemy. Ada kesini lah. Enemy. Enemy down. Shit. Ya. Enemy down. Two left. Sanlosi. Ayo dong dai sire. Ayo dong ini. Enemy. Enemy down. Eh, goजोंफ्राय गावदों जोंखौ रखर. Enemy. Second cedar. Enemy down. Salah. Thank you everyone. Thank you. Second dinner. Whoa. Yay.